गंगा देबि जों सानैजों खुलुमबाय जेब्लानाखि मोजां मोनलायनाय जाफुं फुंबिलि समाव। जै मा गंगा देबि, जों सानैजों बिराद जोंनि मोजां मोनलायनाय जाफुंसारदों। आइ मा गंगा देबि जोंखौ मोजां मोननो दिनै जोंनि गाथोनाव जों फैनानै जौ बायदिसिना लोंनानै जेरै बायदिसिना खालाय निमाहा बिनाय खालामगोन। जों सानैजों अराय सम मोजां खालामगोन आंनि साननाय। बानायनानै जों सानैजों गावआनो मोजां भाइरेल खालामगोन। खालामना लायो बिथांमोना गोबां सना बिमा गंगा देबि मोजां खालाम सना बिमा गंगा इयुन देबि जों जेनेरेसननि सानैखौ एबा मोजां खालामगोन। गावाबोदि सानसे हाबा जागोन, हाबा जानानै गावनि गथ'फोरनि बेलायावबो समायसाखौ लाबोनो हागौ आरो मानोबा बिथांमोननि गेजेरावहा दायो जिबायदि भाइरेल जादों, मोनसे पार्ट एबा माबा मोनसे जायगायाव थांनानै बिथांमोना किस खालामलायदों, किस खालामदों आरो गावआनो भिडिअ खालामदों। बे भिडिअखौ रावबो मोनाखै, बियो गावसोरानो भाइरेल खालामाबा। नाथाय दानि मानसिफोरा गावआनो गाव भाइरेल जानो होननानैसो जायो आरो दा नेक्स्ट सोरबाफोर इउटुबार्सफोरा एबा सोरबा सासे बेक्तिफोरा भिडिअफोरखौ आपल'ड होबा बियो इडिटसो आं नङा होननानै बिथांमोना ओरैबायदि आपिल खालामो, नंखाय बाथ्रा बुंनानै थगायनो नागिरो आरोना, मा आं नङामोन मामोन होननानै। नाथाय जों मिथियो, जों मिथिगौ, गोबाङाबो सिख्लाफोरा सबाय बिमाखौ भाइरेल जानायनि सिगां नैसिं लागोन, ओमफ्राय भिडिअ भाइरेल खालामखांनानै उनावहा बे सबाय बिमाया आंहा बेसेसो दोङो, बे भिडिअआवहा नोंथांमोना नुदों सबाय बिमा दोङो, नाथाय आंहा गैया होननानै। नाथाय बे सबाय बिमाया ओरैनो टेम्परारि फेक्सो आरोना, गावआ भाइरेल जानो होननानै जाखायो। बेबायदिनो दायो जिबायदि जादों भाइरेल। नाथाय अननानै नोंथांमोना आंनि उनथिं नुदों जि भिडिअफोर, दा नोंथांमोना जायफ्रा खालामदों, भाइरेल जानो होननानै जादों, नोंथांमोना अननानै बिदि ससियेल मिडियाआवहा आपल'ड होनाङा। मानो होनबा जोंनि दायो गोबां मबाइलजोंहा सोनारना थानो गोनां जादों गोबां स्टुडेन्टसफोराबो, मानोबा अनलाइन क्लास जादों गोबांहा, जायनि थाखाय बेफोरबायदि भाइरेल भिडिअफोरा बिथांमोननि नोजोराव थाङोबा बिथांमोननि फरायनाय लाइफआव गोबां जोंनि खहा जानो हागौ। बेक्तिगत खहा माने जोंनि ससाइटिनिनो खहा जायो आरोना। बेनि थाखाय आं रिकुवेस्ट खालामदों, अननानै जायफ्रा बेफोरबायदि भाइरेलफोरखौ खालामदों, प्लिस खालामनाङा। मानोबा जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय जोङो मोनसे गोदान साननांगोन, जाहाथे जों हायिखौ, जों रोङिखौ जों बिथांमोननो फोरोंलांनांगोन मोजां आखल आखुफोरखौ। बेनि थाखाय आं प्लिस खावलायदों आरोना।